ओइ आदा ओंखामखौ नों दिनै संदोलायलै नों संदोलायब्रा फंबाय नै बनसो सिनदां बनानो गंसेबो गैया थोद आदा नों संदोलायब्रा आहा दस्रायाव थांनांगौ आदाया बाजैबो लाबोआ आंखौल' ओंखाम ओंख्रि संहोबाय थायो नोमबाजैया दानो फैयानोलै फंबाय आदसा बेखौ दोनथ'दो ओंखामखौ नोंनो संदो नोंहा ओंखाम ओंख्रि संनायखौसो बादों ओंखाम ओंख्रियाव थाव संख्रि बानलुआ बोरै बहानिफ्राय फैयो नों मिथिगौ आदा आइ आफाया माब्रै गोमालाङा आं मा बुंबावनो फंबाय गोदो आइ आफाखौ रायजोफोरा दायना साजायना बुथारदोंनो आंबो मोजां मिथियोबा बेफोरखौ बाद होदो फंबाय थौदो ओंखाम संहैदो आंबो दुगैनोसै थौदो आदा फैदो आदा आं दसे लोगोफोरजों थांनानै फैनि ओंखाम ओंख्रि संना दोन दे औ दे फंबाय एसे थाबबो फैदो जागोन दे आदा है दा फंबाय संथांसिगोनलै आंबो दसे बेरायना फैनोसै फंबाया दाबो फैयाखै नामा माथो आं जेरै दर फांदों बिदिनो दङ आदा ओंखाम उखैबायलै मा ओंख्रि संखो ओंखाम खुरैदो थां ओंखाम ओंख्रिखौसो संदों होनदों नोङो आंहा नोंखौ संगोन साननानै लोगोफोरजों दसे बेरायहैदोंमोन थैबाय दाना जालालै बिदिजों नोंबो आंखौसो नेदों आं बुंखाबाय नोंखौ संनानै दोन होननानै नों बेवाइखौनो लाबोगारदोलै फंबाय नोंबो बेरायो आंबो बेरायो बिदिजों बोरै जानो रसासो नांगोन माथो जायालै जाया आदा नों लाग्रोनांगौ नेमावलाय बिदा देरसिनासो लाखानांगौ थौ फंबाय ओंखाम संहैसै नों ओंखाम संदो आं मैगं हानोसै फै माथो ओंख्रि संनांगौ आदा थाखा फैसाबो गैया आलु जहल संदो खारौ खान्दा बिबारखौ एवदो बिथराय आं नोंखौ दिनै लांफाखानो सानबायमोन आयौ एथ' आखु दाखु आदा दालाय आइ आफामोननोबो खोन्थाबोआखै आदा जेबो नङा सना उनाव फनजों खोन्थाहरगोन ना जायो आदाया आंखौ सानफ्रामबो बेवाइ लाबोबाय थानो थोनो बेखायनो आं नोंखौ दिनै लांफाखासै गलाब थौदो बिथराय थांनोसै दालाय फंबाय ओंखाम ओंख्रि रेडि खालामबाय बियो दे आदा थौ बिथराय थौदो सना दालाया आदाया ओंखाम ओंख्रि संखाजोबनानै दोनखाबाय बेयो जाहैनांसिगौल' थौदो आदा मालै दालाय ब्र नोंखौ नोंदाया नागिरगासिनो दङ थाब थांदो औलाय थांसै थौ गलाब थांसै दे थांदो सोर हिनजाव लाना फैयो आरो मा बाजैसो नामा सोर हिनजाव लाबोखो बेलाय ना बेवाइसो नामा
जाबायलै दानाबा जाला जानोसै हा सोर सिख्ला लाबोखो फंबाय ना बेवाइसो नामा औ आदा ओमफ्राय नोंलाय सोरथो हिनजावखौ लाबोखो ना बाजैसो नामा औ फंबाय नों बाजै लाबोनो थिनबाय थायो नालाय जबरदस्ति लाबोबाय आङो ए दे आदा नोंलाय आंखौ बेवाइ लाबोनो थोनबाय थायो नालाय ओंखायनो दिनै लानानै फैखाबायमोन आं दे फंबाय जाबाय दरजाखौ खुलिना होथारदो आं बेवाइखौ नायनो लुबैना हामथारला नै नोमबाजैखौबो नायदो नैलै आदा नोंबो आंनिखौ नायथारदो गलाबसि नों आगै आब' नों बिथराय नों बेखौ सिनाय नामा औ बियो आंनि आगै गलाबसिसो नोंसानि बिब' बिनानाव औ जों सानैजों बिब' बिनानावसो होमब्लाथ' जों सानैजों फिसाज्लासो जासिगोन औ आदा सालथे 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 दे जाबायसै अंकलफोर नोंसोरबो बिदा फंबाय असे जोंबो बिब' बिनानाव असे दिनैनिफ्राय सुख गोजोनै संसार जालांसै ना मा बुङो औ आब' जों दिनैनिफ्राय गोजोन न'खर दालांदिनि नोंगौ बेवाइ आरो फंबाय फै जों बयबो गोजोन संसार जालांदिनि